न'खरखौ गारना खारनांगौ। नानिनि सारादुआ मोजाङै मोजां जोबनानै थांबाय। न'खराव धोरोमखौ लानानै दावराव दावसि जादों। मैया खारदों न'निफ्राय। गोथै सहखौ लाबोनाय समावबो दावराव दावसि जानाय। नानिनि जि गोथै देहाखौ फबनाय, बिमा बिफायानो आंगो जोनोमगिरि नालाय, जों बिमा बिफाजोंबो नांलायनानै बुलायनानै जेबो लाब गैया। खुलुमबाय रायजोफोर, गोदान मोनसे भिडिअआव नोंथांमोन गासैखौबो आंनि चेनेलाव बरायग्रोनानै लाग्रोनाय जाबाय। जोंहा मैया समबारमोन। मैया समबाराव नानिनि सारादुआ मोजाङै मोजां जोबनानै थांबाय। जोङो बिनि थाखाय इसोरखौ साबायखर होयो। इसोरनाव जोङो आर'ज खालामो जाहाथे जोंनि फिसाया इसोरजों लोगोसे मोनहैयो आरो आलो गोजोन सोरगोफुरियाव थाहैनो मोनो। जों बिनि थाखाय आर'ज खालामो। आरो मोनसे दुखुनांथाव खौराङा बेनो जाहैबाय लोगोफोर, जोंहा न'खराव धोरोमखौ लानानै दावराव दावसि जादों। मैया सारादु जोबनाय लोगो लोगो हर गेजेरावनो जोंनि न'खराव गोबां दावराव दावसि जादों। आरो धोरोमखौ लानानै रायजोफ्रा माने जोंखौ माबादों। आरो जोंहा जेन'बा जोङो खृष्टान धोरोमखौ जोङो बजबनानै लानाय बायदि जाबायमोन नालाय, जोंहा सिगाङाव हिन्दुमोन नालाय, हिन्दुनिफ्राय जोङो खृष्टानाव थानायखाय जोङो जोंनि धोरोमखौ खृष्टानखौ लादोंमोन नालाय, बेनिफ्रायनो रायजोफ्रा जोंनि गामिनि रायजो राजाफ्रा जोंखौ माने गोबाङानो नाख्रेबदों। आरो जोंनि न'खरनि बिमा बिफाफ्राबो जोंखौ बुंदों आरो रायदों, होखारदों न'निफ्राय, थानो मोननाय नंला बा बे गामियाव थानो मोना बेफोरबायदि। आरो माने जोंनि न'आव थानो मोना, जोंनि न'खरखौ गारना खारनांगौ, नोंसिनि थाखाय बिमा बिफा गैला, बिमा बिफा थैबाय, बेफोरबायदि। आरो सारादु जोबनाय लोगो लोगो जोंखौ बेफोरबायदि रायजोफोर आरो जोंनि न'खरनि मानसिफ्रा गोबाङानो दावराव खालामनानै जोंखौ बुंदों। आरो जोङो बिनि थाखाय बहुद दुखु मोनदों। आरो रायजोफोर गोसोआवसो दंसै, बेयाव गोसो गोरबोआवसो, जोंनि गोसो गोरबोआवसो दंसै जोंनि फिसा गोमाजानायजों आरो जोंनि न'खराव बिदि दावराव दावसि आरो जोंनि गोथै सहखौ लाबोनाय समावबो दावराव दावसि जानायखौ जोङो लानानै जोंनि गोसोआव बेसेबां दुखु दङ जों फोरमायस' हाला। आरो रायजोफोर मा होननो जोंनि न'खरनि दुखुखौ। जोङो दा जों सानैया थानो थाखाय जोङो जायगाखौ बे न'खराव मोननाय नंला। आरो जोङो बे न'खरावबो थाबाय थागोन होननानै जों सानला। मानो होनबा जोङो जोंनि धोरोमखौ लानानै जों मालाबाबो बेयाव थानो हानाय नङा। जोंखौ बेनिफ्राय होखारखाबायबा जों खारखानांगौआनो, जों खारगोनबो थायाबो। आरो बिसोरजों बे गामियावनो थाया, जोङो खारगोन, लासैनो जों गोजानाव थांगोन, दोरोदलांगोन, रावबो बुंनो हानाय नङा। आरो जों बहा थांगोन, बहा मा खालामगोन, जोंखौ रावबो बुंनो हानाय नङा। जों लासैनो जोंनि जिबनसै, जों सानैजों मा सानो, जोङो साननानै जोङो मा खालामो, बे जोंनि खोथासै। आरो नाथायबा जों बे न'खराव आरो बे गामियाव थानो हानाय नङा। आरो इसिबां माने जोंखौ बुंदों, धोरोमखौ लानानै इसिबां माने जोंखौ रायदों, बुंदों, जोंनि मेगननि मोदैयाबो गाबै गाबै रानलांनांगौ जादों। आरो दा आङो न'आवबो भिडिअफोरखौबो सुट खालामनो हाया, बेनिखायनो आङो बे नानिनि जि गोथै देहाखौ फबनाय जायगा, बे जायगायावसो फैनानै आङो भिडिअखौ बानायनांगौ जाना फैदों। मानो होनबा बे जायगायाव रावबो फैया। दुगैग्रा गाथोन गुदियावनो आंनि हिन्जावा दुगैगासिनो दं, दैयाव दुगैदों। आङो बे खाथियाव थानानै भिडिअखौ बानायगासिनो। आरो दा गोबां दावराव रायजोफोर, जोङो बे न'खराव आरो थानो हानाय नंला। आरो थांनानै थानो थाखाय जोंहा आथिं आखाइ दं, जेब्ला जोङो थांनानै थागोन मोजाङैनो मोजां। जों गोजान जायगायाव थांनानैबाबो जों थांनानै थागोन। आरो सानैजों जों बोराय बुरै सानैल'खासै नालाय, बेयावथ' जोङो न'खरावथ' थानो मोननाय नंखाला। जोंखौ होखारखाबाय जेब्ला, जोङो खारगोन लासैनो। जोङो बिमा बिफाजोंबो नांलायनो साना, मानो होनबा बिमा बिफायानो आंगो जोनोमगिरि नालाय, जों बिमा बिफाजोंबो नांलायनानै बुलायनानै जेबो लाब गैया। बेनिखायनो आङो मैया जेबो बुंनायबो जायासै। नांलायनाय मानायफ्राव आं जेबो बुङाखै, जेबो उत्तर होफिनाखै। आं सिरिल' खोनासंदों, मा बुङो बुंथों। जों लासैनो गंस्रिनानै बे न'खरनिफ्राय ओंखारलांगोन, जों बेखौ सानो। आरो ओंखारलांगोन, जों लासैनो ओंखारलांगोन। इसेबां जोंनि गोसो गोरबोआव दुखु थासेयाव आरो दुखु होसिननायाव जों बे न'आव मालाबाबो थांनानै थागोनखौ जों आसा खालामा आरो थांनानै थानो हागोनखौबो जों आसा खालामा। बेनोसै आरो रायजोफोर, माथो होनबावनो। गामियावबो आरो धोरोमफोरखौ लानानै इसिबां दावराव दावसि जायो, मा खालामनो। सुबुंफोरनि साननायफ्रा गासिबो बेनो। जोंनि बिमा बिफायाबो इसिबां बिदि बुङा जानोबो हागौमोन आरो जोंखौ। मानो होनोबा बे रायजोफोरनि थुदेरनाय दङ नालाय, रायजोफोरनि जि बुंनाय, रायजोफोरनि बुंनायजोंसो जोंखौ बिदि होखारनाय जादों आरो। जों खारगोन, जे थानो होआबा जोंहा जायगा गैखाया नालाय, जों खारगोनानो। बेनिफ्राय जों लासैनो ओंखारलांगोन, साननै सानथामसोनि गेजेराव जों ओंखारलांगोन, थांगोन जों बहाबा मोनसे जायगायाव बा लामाफ्रावबो जों बिबायनाबो जानो हागौ। लामाफ्रावबो जों मागिनांगौ जायोब्ला जों मागिनानैबो जागोन। बेनो आरो रायजोफोर, माथो होनबावनो। दुखु दाहाजोंनो साग्लोबजोब्बाय आरो जोंनि जिबनावदि मा जाबावगोन जों जेबो बुंनो हाला। दुखुआ जाबाय गोसो गोरबोआव मोनसे फिसानि दुखु, बे थालांबाय। आरो मोनसे जोङो गोथै देहा लाबोनाय समाव बे मोनसे आरो दुखु जाबाय। आरो दा मोनसे धोरोमखौ लानानै जोंनि न'खरनिफ्राय जोंखौ होखारनाय, बे मोनसे जाबावबाय। जोंहा थानो जायगा गैला रायजोफोर, जों खारनोसै आरो जों खारखागोन, जों थाखाला, खारनोसै जों बहाबा गोजान जायगायाव थांसै, मागिलाबायनानै जाहैनोसै आरो। हा हु गैयाबा आरो बहाथो थाबावनो, होखारबाय जेब्ला जोङो खारखानांगोनानो, खारलांसै जोङो। एसेनोसै रायजोफोर, नोंथांमोना मा डिसिसन लानांगौ बिनि थाखाय कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनानै खिन्थाहरबानो जाबाय रायजोफोर। मा खालामनाया मोजां जागोन नोंथांमोना कमेन्ट खालामहरदो रायजोफोर। एसेनोसै रायजोफोर, भिडिअखौ शेयार खालामना होदो आरो कमेन्ट खालामदो, गोदानै फैनायफ्रा साबस्क्राइब खालामलांदो रायजोफोर। एसेनोसै।